17 बोसोर सरकार खुंनायाव बिपिएफआ जोंनि बे हालामाव जेबो होआखै। फरायसा आफादा जेब्लायबो बर' हारिनि थाखाय हेल्प होबाय थादों। एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु। इउपिपिएल सरकारानो होमारदोंब्ला बै 100 घर न'खरा मानो थालांनो गोनां जाखो? नंगौ, इउपिपिएल सरकार फैनानैसो जों मोनदों होनना बुंदों। नंगौ, बेयावबो बिराद फाइटिं जानो गोनां जादों। आंखौ चेयारमेननिफ्राय होखारनाय लोगो लोगो आंजों लोब लोब मानसिया जइन जादों। बुंनो थाङोब्ला जिंगाबिलाव बिपिएफ होननायानो गैयामोन, साथाम साब्रैल'मोन। दिनै फालो फालो गामि गामि जइन जानाय जाजोब्बाय। बेखौ लानानै सानदों खोमा आंखौ लाजि फोनांना दोननो हाबासो इउपिपिएलआ एसे जायगा मोनफिनगोन। खिन्थु सैथोखौ मालाबाबो लाखुमाना दोननो हाया। बे निउसफोरखौ नायगिरि गासै रायजो राजासिम आंनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै आङो मोननैसो आंनि मुङै बेरखांनाय रावखौ आङो निउस मिडियायाव आं मोनदोंमोन, खौरां बिजोङाव। दा बेखौ लानानैनो आङो दिनै खेंफोरथि होनो होननानै गसंनाय जादों। मानो जाबाय, थांनाय 7 तारिख आं माखासे मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों मबाइलाव आइबिएस गभर्नमेन्टआ राननाय आइबिएस लाबोनानै फानना जानाय माबाना जानाय। दा नंगौ, आङो सिगाङाव इउपिपिएल हान्जानिनो सासे नैबे जयगपुर भिसिडिसिनि सायख'जानाय चेयारमेनमोन। आं बेखौ बुंनानै लाखायो। नाथाय दायो आङो चेयारमेन नंलिया। आङो चेयारमेननिफ्राय आनज्रायना थानाया बोसोरसे जालांबाय। दा बिनि बेलायाव नै दाख्लै बावैसो आङो आंनि लोगोनि गंसे दखाननिफ्राय, हलसेल दखाननिफ्राय आं कम्बल जि लाना फैदोंमोन। गिबियाव लाबोदोंमोन आङो न'नि हिसाबै 20 खान न'आव लानो होननानै। गांसेयाव 230 राङै आं लाबोदोंमोन। आरो जुदि सोरबाफोर फसायनानै लायोब्ला नोंथांनि दखाननिफ्राय आं लांफैफिनबावनाय जागोन, बेखौ आङो लोगोनो रादाय होबोदोंमोन। थिग बे लेखायनो लोगोआबो होनदोंमोन जुदि बुरजा लाङोब्ला 230 थाखायावनो आं हरगोन, खिन्थु गांसे गांनैब्ला एसे बारा लागोन होननानै बिथाङा खोथा होनाय लेखा आङो न'आव लाबोनायखौ माखासे मानसिफोरनो आं देखायदोंमोन। थ' बेयाव कम्बलखौ नुनाय लोगो लोगो बयबो बिबाय, लाबो जों लागोन जोंनो नांगौ। बे हिसाबै बुंनायलाय आङो मार्केटआवबो सोंना नायनो होबाय। हाथायाव सोङैब्ला बे कम्बलनि दामा लास्ट माबायाव मोनो 750 हरो। जोंनि माजबाराव 750 मोनो, खिन्थु गुबुनाव 900 गाहाम बियो गांसेयावनो। थिग बे हिसाबै जुदि जरायाव आं 500 थाखा होयोब्ला बिथांमोना बेसेबां रेहाय होनाय जायो गोरिबनो, बेखौ साननानै आङो लाबोदोंमोन। दा बेखौनो माखासे इउपिपिएलनि दानि सोलिबाय थानाय सोद्रोमाफोरा रायजोनो राननो गोनां आइबिएस चरन बर' एमएलए सारनिफ्राय लाबोनानै फानना जादों बायदि मैया राव बुंनानै आंखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ आं गोबां दुखु मोनदों। दा बेनिखायनो आं दिनै थोंजोङै बुंनो लुबैदों जे बे बुस्थुआ बे आइबिएस नङा, बियो बे आं बायस'ना लाबोनायसो। दिनै आङो बोसोरसेयानो जालांबाय चेयारमेननिफ्राय बारग'नाया, आरो इउपिपिएल सरकार खुंनाया बोसोरथाम जाबाय। मानगोनां इउपिपिएलनि चिफ बिथाङा बुंबायानो थादों सिगांबो आरो दाबो, माने कम्बल मुस्रि खुन्दुंनि जेबो राजनिथिक आं गेलेया होननानै। थ' बिदिब्ला बोरैहाय आंनो मानगोनां चरन बर' सारा आइबिएस हरनानैखौ आं बोरै फाननो मोननो, बबेनिफ्राय हरनो बे बिथाङा मालाय? थ' आं बेयाव सानदों आरो माखासे खोथाखौ सानोब्ला मिनिनोबो ओंखारो, माखासे खोथाखौ गोसोखाङोब्ला माने दुखुबो मोनो। जेरै बे बाथ्राया आं सानो मानगोनां दा चिफ सोलिबाय थानाय चिफ मानगोनां प्रमद बर'खौबो लाजि फोनांनाय बायदिसो जादों पार्टियानो। मानो होनबा बिथाङा हरखुमादोंदां, बेखायनोथ' बियो एमएलएनिफ्राय मोनदों। बेबायदि राव ओंखारगोन आं बेखौसो सानदों आरो बे टटेलि नङा, नंखाय। फाननाया नंगौ, आं कम्बलखौ फानमारदों,
500 थाखा जरायाव सोरबाफोर गैजा रोङिफ्रा एसेबाबो रेहाय जाथों बे ओंथिखौ लानानैसो आं लाबोनाय जादोंमोन आरो फानदोंमोन। बेखौ आङो सिमान लाबाय, खिन्थु बेयो IBS नङा। बेखौ आं क्लियार होबाय। बेयो आं बेयाव दुखु मोना, बेनो बांसिन दुखु मोनदों जे मानगोनां जोंहा 70 नं माजबाद बिधान सभानि सासे सुबुं माहारिजों अनसायजानाय, बाख्नायजानाय एसे मोजां सासे MLA नि मुंखौ बारंबार मख'नायाव आंहा बेयाव दुखु मोननाया गोबां थादों। ओमफ्राय आरो मोनसे खोथा बिथांमोना बुंबावदों, मालायनो सिगां BPF नि समाव जायफोरा BPF नि सामसा बिथांमोना MLA सारनिफ्राय थिं लाबोनानै गावबा गाव न'सो लुना लादों, रायजोनो होआखै। बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों। आरो जाय मानसिया बुंदों बे बाथ्राखौ बिथाङानो लाबोदों। मानो होनबा बै समनिफ्राय बिथांमोना BPF नि मानसिखा। दासो दाख्लैबावैसो बियो आं थानाय समाव UPPL आव हाबहैदों, नाथाय बिथाङा सिगांनो BPF नि मानसिखामोन। नाथाय बिथाङा बोरै बे बाथ्राखौ बुंनो हाखो, आंहा बेयाव एसे दुखु मोननाय दङ। मानो होनब्ला बिथाङानो दा थांनानै नायबा नुगोन, बिथाङा गंनै ना मा न' लुबाय बे MLA सार हरनायजोंनो। गंनै न' लुना लाना दं। आं गुबुनखौ नुवाखै, खिन्थु मन्दिर हरदों। माखासे गोबां मन्दिर गिर्जायाव राननायखौ आं बै समावनो नुदों। आरो बाख्नायनायखौबो आं बिथांमोनखौ बै समावनो बावदों। मानो होनबा रायजो राजानो बिदि मोनसे अनसुंथाइ होफैनो हायोब्ला एसेब्लाबो रायजो राजाया गोजोनो। बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ मान बावदोंमोन। बिथांमोना बै समाव आङो नुदों गासै 70टा गामियाव मन्दिर, गिर्जा, बाथौ थानसालि बिथांमोना बेयाव रानै होदों। बै सुनिल बसुमतारी बिथांनासो गावसोर लुना लादों। दा बेयाव एसे साननो गोनां, गावनो न'खौ लुबाय, गुबुनखौ फानदायहरबाय। आरो बिथाङा मा दाउ फार्म खालामनो होननानैसो MLA सारनिफ्राय थिंखौ बिना लाबोदोंमोन। आरो 10,000 रांबो बिथाङा MLA निफ्राय लाना फैदों होननाय बेखौ आं गोसोआव दङ, माने बै समावनो। दा बिथाङा दाउ फार्मबो खालामाखै, जेबो खालामाखै, न'सो लुना लादों आरो बे फैसाखौ बाहायनानै जादों। बेखौ जों मिथियो। दा ओंखायनो आं बेखौनो बुङो, माने बेफोरबायदि जानला मोनला खौरां बानसावलाबायनिफ्राय जेन एसे आं सुनिल फंबायखौ जानगाराव थानो आं खावलायदों आरो। बिनि उनाव फैबावदों मा, हा पाट्टा होनाय होयैनि सायाव बिथांमोना गोबां खोथा बुंदों। सोर होनाय, बेबो होनदों जों होनाय, बिसोरबो होनदों जों होनाय। नाथाय बे मेन खामानिखौ सोर मावदोंमोन, मावग्रा मानसिखौथ' जेब्लायबो बाख्नायनांगोन, मावग्रा मानसिनि मुंखौ जेब्लायबो लानांगोन। सोर जोंनो हेल्प खालामदों बेखौथ' जों लाखागोन। हानि खामानि मावजेननायाव जोङो थांनाय 2012 सननिफ्रायनो जों मावदों। जोंहा जोंनि माजबाद रेन्ज अफिसनि दिगन्त सार, माने रेन्जार, बिथांखौ लोगो हमनानै जोङो जोंनि जिंगाबिल इउनिट एबसु प्लास माजबाद आन्सलिक एबसु जयै सावरायलायनायनि गेजेरजों 2012 सनाव जोङो बे जोंनि जिंगाबिल एरियानि जेसेबां गोरिब न'खरफोर हा लानाय दं, हादान, बिथांमोननि न'खर न'खर GPS खालामनाय जादोंमोन। बिनि उनाव 2016 आरो 17, माने 16 जोबहांहां 17 मायथाइयाव मा जादों, हानि खामानिखौ मावोब्ला FRC नि गोनां जायो। बे खौरांखौ गोजौनिफ्राय मिथिनाय लेखा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथोन होनाय बायदियै जोंनि नैबे जिंगाबिल हालामाव फैनानै FRC आफादखौ दाना होफैनाय जादों। बेयाव जोंहा दंमोन रतेन दैमारि सारबो दंमोन, जायखिजाया उदालगुरि जिल्लानि माखासे दैदेनगिरि सारमोन दंमोन। आरो जोंखौ बे हानि खामानि मावनाय बेलायाव मानगोनां दानि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङाबो गोबां बिहोमा होदों आरो बोसोन होबोदों, बिथोन होबोदों। बोरै मावबा बोरै जागोन बेखौ जोंनो लामा होबोदों। बेखौ निस्सय आं बुङालासिनो थानो हाया, बुंथारनांगोन। दा FRC खौ दानायनि उनाव दानिया बेयाव होदों आफादगिरि महरै सुनिलाल बसुमतारीखौ होदोंमोन, नेहाथारि महरै ससिमहन बसुमतारी बिथांमोनखौ लानानै FRC गासै जिंगाबिल आफादनि गाहाय FRC महरै
बिथांमोनखौ गायसननाय जादोंमोन। दा 2017 मायथाइयाव रेन्जार सारनि अननायजों ओमफ्राय जों मा खालामबावनाय जादों, न'खर न'खर आरोबाव फिन गुगोल मेप खालामबावनाय जादों। गुगोल मेप माने सोरनि हाया बेसेबां दंमारो, सिमाया बोरै बोरै, बेखौ लानानै जोङो 2017 मायथाइयाव गुगोल मेप खालामदों। बेयाव जोंनि इउनिटबो दंमोन, लोगोसे जोंनि माखासे समाज सिबियारि गोख्रों मावथि, लोगोसे आरो जोंहा आदा सुनिलामोन, आदै सुसिलमोन गोख्रों नाजानायनि गेजेरजों जोङो माबाखौ गुगोल मेपखौ खालामनानै लानो हादों। दाना गुगोल मेप GPS गासैबो जाखांनायनि उनाव जोङो दा जोंहा डकुमेन्टसा मोनबाय नालाय, बे डकुमेन्टसखौ टटेलि बख'ना लाजोबनानै बबेथिं थांब्ला माबोरै मावोब्ला जोंनि हाखौ मोनगोन बेखौ आरो जोङो फरायसा आफादजों लोगोसे जथुमलायनानै FRC फरायसा आफाद आरो जोंनि ओनसोलनि माखासे मेलेमजिबिफोरखौ लानानै सावरायलायनाय जायो। जानानै दाना मा जिथुनाखि अर्डार 2006 सननि 2006 नि फरेस्ट डुवेलार एक्ट मथै आसामाव थानाय गासै ट्राइबेल माहारियानो 2006 नि सिगाङाव थानायफ्रा हानि पाट्टाखौ मोननांगौ होननाय मोनसे अर्डार फैदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय। नाथाय बे माबाखौ अर्डारखौ खोनादोंल'मोन, खिन्थु इमप्लिमेन्ट खालामाखैमोन, आसाम सरकारा लाखुमादोंमोन। दा बेखौ सेन्ट्रेल बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दानि CM प्रमद बर' सारा रायलायनानै दिसपुरनिफ्राय बे अर्डारखौ लानानै फैयो आरो बे अर्डारखौ क'क्राझाराव मोनहैयो। दाना क'क्राझारनिफ्राय बोरैहाय जोंनि उदालगुरि जिल्लायाव लाबोनो हागोन बे अर्डारखौ, बिनि जोङो लामा नागिरनानै आगोर मोनाखैमोन। दा उनाव बिथोन होदों, जेनेबा बे खामानिखौ मावनोब्ला माने सोलिबाय थानाय सरकारनि माने गभर्नमेन्टनि एसे आखाइ थानांगौ। बे हिसाबै बिथोन होनायलाय मानगोनां जोंनिनो दा सोलिबाय थानाय दासिमबो चरन बर' सार बिथांनियाव थांनानै जों बे हानि सोमोन्दै सावरायहैयो। अब्ला सारा नंगौ दाख्लै बुंदों, गोनो गोथोसो बुंदोंमोन होननाय बाथ्रा ओंखारदों। नंगौ, बे समाव सारा जोंहा MLA सारा गोदानै बिबान मोननायमोन। बिथाङा बुंमारदों बुंनायालाय, माने आं इसिबां नलेज गैथ'वा, आंबो गोदानसो, नायनायनि नोंथांमोनाबो सोंस्लुनाय, आंबो ओरैहाय गोजौ लेभेलाव सोंगोन। थिग बेबायदिनो बिथाङा सोंलायनायनि उनाव अर्डारखौ लाबोना होफैनो हादों। अर्डारखौ लाबोना होफैनो हांनायनि उनाव सारा जोंखौ बिथोन होदो जे नोंथांमोननि अर्डारखौ आं लाबोना फैबाय, नोंथांमोना खामानिखौ मावनो हासिगोन। थिग बिदिनो सोर सोरखौ लोगो हमबावनांगौ बेबायदियै जोङो मा खालामबाय, रौतायाव फरेस्ट मिनिस्टार बे समाव माबामोन BPF निफ्राय प्रमिला रानि ब्रह्म, बिथाङा रौतायाव फैदोंमोन। रौतायाव जोंखौ लोगो हमनो सारा खाबु होबाय, MLA सारा। थिग बेबायदिनो जों प्रमिला ब्रह्मखौ लोगो हमबाय आरो लोगो हमनानै जोङो मेम'रेन्डामखौ होबाय। होनाय लोगो लोगो ओइदिनखालिनो मानगोनां आब'आ मा होनलांबाय, बिथांमोननि खामानिखौ इमिडियेटलि मावना हो होननानै DC आरो DOफोरखौ अर्डार होनांनाय बायदि बिनि अखानायैनिफ्रायनो जोंनि हानि खामानि मावनाया स्टार्ट जादों। बिदिनो थाङै थाङै 2000 दाख्लै होनदों 18 बिथांमोना, 2018 नङा 2019 सनाव जोङो फार्स्ट हानि पाट्टाखौ मोननाय जादों सोरांसुलि FRC हिसाबै। बेयाव होफैनायाव मानगोनां चरन बर' सारानो दंमोन, लोगोसे जोंहा रिहन दैमारि सार बिथां दंमोन। आरो बै FRC बे हानि पाट्टाखौ राननो थाखाय माबा लुनो मा होनो स्टेज पेन्डेल लुनो थाखाय 50,000 रां मानगोनां चरन MLA सारा हरदों। दा बेखौ जों नंखाय बुंनानै लाब गैया। दा बेयाव लाफा दुगागानो माने मावाखै मायाखै होनबाय थानाया बे जायाखै। आरो बै समाव सरकारानो गैयामोन, जोंनो मावदों दासिमबो जोंनो मावदों होनबाय थायो, बोरै जानो। दा बिदि जानानै प्लास जोङो मावदों, दासिमबो आं एबसुखौ मावाखै होनना बुङा। फरायसा आफादा जेब्लायबो बर' हारिनि थाखाय हेल्प होबाय थादों, आं बेखौ मिथियो। नाथाय मोनसे खोथाखौ दासिमबो जे बुंबाय थायो जे जों मावदों। नंगौ, बै समाव जेनेबा मानगोनां प्रमद बर' सारा फरायसा आफादनि मानसिमोन। दाथ' बोसोरथाम जाबाय बिथाङा फरायसा आफादनि मानसि नङा, मानो होनबा पलिटिकेलसो UPPLनिसो मानसि। दासिमबो जुदि UPPLआ फरायसा आफादखौ प्लास खालामनानै खोथा बुंबाय थायोब्ला, बेखौ लानानैथ' दिनै आं ससियेल मिडियायाव बुंनाय खोनायो, एबसुआनो UPPL, UPPLआनो एबसु।
बैफोरबायदि बाथ्रानि थाखायनो बे रावा ओंखारो होननानै आं बेखौ सानदों आरो जेन' बिदि बुंलायनायखौ गार बिदि जुदि बुंलायबाय थायोब्ला माने जोंनि ओनसोलावबो नङै फाङै खोथायावनो दावराव दावसिया सोमजिनो नागिरो आं एसे बेखौसो नुना मोन्दों आं जेब्लाबो गोजोनखौ लुबैयो नाथाय नंथारै बाथ्राखौ लानानै जुदि बुङोब्ला सोरबा गोसो होनानै खामानि मावग्रा बिथांखौसो मुं सुनानै लाजि फोनांनाय जायो आरो बे खामानिया दासिमबो दङ जोबजोबाखै गासै जोंनि एफआरसिनि आन्दाराव थानाय रायजो राजाफोरनि हानि मोननांगौ मोनथाया जोबजोबाखै दाख्लै बुंदों आदा सुनिलाला 100नि एसे बारा दं मोनबावनो गोनां नंगौ बे दंमारो दा बिथांमोना जुदि बे हाखौ दानि सोलिफुबाय थानाय इउपिपिएल सरकारानो होमारदोंब्ला बै 100 घर न'खरा मानो थालांनो गोनां जाखो इसेबां मोजां मावनानै होमारदोंमोनब्ला निस्सय बेथ' थाबोनो गोनां गैयामोन खोनानो मोन्दों दिनै मिथिं जादों बे दहाय आं एसे माबा लादों आं थाल लाबाय थायो माला मोनगोन माला मोना मानो होनब्ला बेखौ मावग्रा मानसिया दासिमबो दङ बिथांनि मुंखौबो लानांगोन दा बिथांखौ दोनखुमानानै ओइ माबा इउपिपिएलासो मावदों इउपिपिएला मावदों होनबाय थानायाव बै बिथांखौबो लाजि फोनांनाय जादों बिथाङा सोमखां बसुमतारी थैथां हर सान बिथाङा जोंनि हानि खामानिनि थाखाय जुजिदों दासिमबो गाराखै दाबो मावगासिनो दङ थालांनायफोरनि थाखाय दा बिथांखौबो मुं मख'नांगोन मावग्राया दिनैसिम आं मावदों होननानै लायाखै खिन्थु बै मावियासो बिखा फोरदानलाबायनानै माबा माबि खोथा बुंलाबायदों जों बिदि जानाङा आं बेखौ खावलायबाय बेनिफ्राय आरो दंबावो थांबाय दा हा हुनि बेलाया बेखिनियानो 17 बोसोर सरखार खुंनायाव बिपिएफआ जोंनि बे हालामाव जेबो होआखै जेबो मोनाखै बे बाथ्राखौ खनले खनले दल दामबाय थादों बेयावबो आं लाजिनायसो मोनो मिनिनो ओंखारो मानो होनब्ला नंगौ बिपिएफ सरकारा 17 बोसोर नङा 15 बोसोर खुंदों ओमफ्राय बोसोरनिया इन्टारिमाव थांदों नामा गासै 17 बोसोर जादों दा जोङो हमनानै ला 2003-4 सननिफ्राय बे हायाव थादों थायै थायै थानानै 2014 सनावसो जोंनि नैबेयाव रायजो जानाय रायजोनि भटआ 150टा हाबदों 2014आव 2014नि सिगां जोंहा जेबो गैयामोन 150टा भट हाबदों बे 150टा भटआव जों होदों बेनिफ्राय 2017-18आव हालुं मैलुं हाबनाय जादों आरो भटआव दासिम नै दिनैसिम 4,000नि खाथियाव थांबाय जों भटनि मोन्थाय मोननाया थ' जोंहा भटआनो गैयामोन जेबो फोरमान बिलाइयानो गैयामोन बोरैहाय बे हालामाव बिपिएफआ जेबो हराखै बे बाथ्रायाथ' असम्भब दिनै जयगपुर भिसिडिसि हिसाबै मानो हराखै हरदों बिपिएफआ मानो हराखै दा जिथुनाखि जों बै माजबाटनिफ्राय ओरै जोंनि जिंगाबिल हालामथिं फैनाय बै पाका लामाया सोर बानायनाय बै दलङा सोर बानायनाय बे बिपिएफआ बानायाखैबा जयगपुर भिसिडिसिनि आन्दारावथ' 12टा गामि दं रिभिनिउ बे 12टा गामियावथ' हरथारदों खिन्थु बै 12टा गामिखौ जों स्टाफ हैनानैसो जोंनि भटआ मोनदों 2014निफ्राय बे हा गोदाननोथ' स्किम हरनो हानायनि जेबो माबा प्लान पलिसियानो गैयामोन बै समाव मानो होनबा रुल गैया दिनै बिपिएफ नंगौ इउपिपिएल सरकार फैनानैसो जों मोनदों होनना बुंदों नंगौ बेयावबो बिराद फाइटिं जानो गोनां जादों चेयारमेना आंनोमोन नालाय बोरैहाय आङो 9टा स्किम लाबोदों दै इउपिपिएल सरकार जानायनिफ्राय आं 9टा स्किम सोदोंमोन बेयाव फख्रि 9टा फख्रि बेबो मा जोंहा दानि सोलिबाय थानाय नैबे जोंनि 39 नं 5 नं सेरफांनि आं नामखौ खारिला इएम मौर सार बिथांजों आङो फाइटिं जालायनो गोनां जादों नों हा गोदानाव स्किम सोनो मोना होननायाव आङो गोबां फाइटिं जादों फाइटिं जानायनि गेजेरजोंसो उनाव बे आंजों जेननानै बे आं 9टा स्किमखौ आं मोनदों दा बेखौनो आङो आंनि बै वार्कारफोरनो राननानै होदों मानि थाखाय फाइटिं जादोंमोन बे मरा आं बेखौ खोन्थालांनि जोङो गावखौनो गाव बुंना लायो जोङो जयगपुरनि खिन्थु जयगपुराव आं उनावसो मिथिदों आंजों मानो फाइटिं जादों नों जोंनि मानसि नङा जोंनि जयगपुर एरियानि मानसियानो नङा नोंसोरो मानो बुंजादों उनावसो आं मिथिदों जे जोंनि जयगपुर भिसिडिसिनि आन्दाराव मोनसेबो फरेस्ट गामि गैया फरेस्ट भिलेज गैया उनाव सानना नायबाय नंमारगौ
जोङो गासिबो लाम्बाबारियावसो दंहैजोबो। जोंनि सुबुं सानखोआ जयग'पुर VCDCनि आन्दाराव गोलैया, लाम्बाबारि VCDCआवसो गोलैहैयो। बोरै गोलैयो होमबा थांनाय 2011 सनाव लक'पियेल सेन्सास खालामदोंमोन। बेयाव बे समाव आं फैगोदानमोन, मास मोनसे ना माल' जाफैदोंमोन। बेयाव आङो बे सेन्सासखौ मोनफैदों। बे सेन्सासाव जोंनि नैबे रौता रिजार्भ फरेस्ट हालामखौ टटेलि 592निफ्राय ओरै माबासिम जोंखौ मा खालामनांदों, लामाबारि VCDCनि आन्दाराव खालामनांदों। दा बेयाव माने जोंनियाव माने जयग'पुर VCDCआव मोना आरो। थिग बिदिनो बे हिसाबै माखासे फाइटिं जानो गोनां जादों आरो बेयाव फाइटिं जानायनि गेजेरजोंब्लाबो माखासे स्किमखौ लाबोना होफैनो हादोंमोन। बेनिफ्राय होनबावदों मा, बे सरखार गोदाना फैनानैसो जोंनाव PMAY न'आ हाबदों, बे खोथाखौ होनदों आरो। PMAY न'आ लिस्ट मोननाया, आइडि नाम्बार ओंखारनाया 2016-17आवनो जोंनि नैबे जिंगाबिल हालामाव थानाय रायजोफोरनिया गासै 150थासो दङ। 150थासो न'खरा आइडि जानानै दं, दाबो दं। आंनि गामियावबो न'खरबा दं। न'खरसेया जिअ'टेक जालायनाय, बिनि आइडि नाम्बारखौ थुबानो फुरा मानसि सानसि न'सो नुजोबो। खिन्थु मानि थाखाय मोनाखैमोन, बिनिबो जाहोन दङ। जयग'पुर होननानै नागिरो, जयग'पुरावथ' मोनखाया, लाम्बाबारियावसो थाङो। लाम्बाबारियालाय जोंनिखौलाय बहा मावा। बेनिफ्राय दाख्लै होनदों 22था न'खरा हाबबाय। नंगौ, 22थाया आं थानाय समावनो हाबदों। बे जाहैबाय देवसानि गामि हिसाबै हाबदों। बे 22थाया बोरै देवसानियाव थांखोथाय, ओरै सोमलिगुरि, सनापुर, सोदोमस्रि, बेयो बोरैबा देवसानि गामि लिरफ्लांदों बिसोरो। बेखिनियाव हाबदों आरो बे गामि दरनैयाव, दरथामनि गेजेराव 22था PMAY न'आ हाबदों आरो माखासेया हाबाखै। दा बे मानो मोनाखैमोन, दासो बोरै मोनखो, बे रावखौ बुंबाय थायोब्ला आं बेखौ थोंजों बुंनो लुबैबाय जे दासिमबो जोंनि नैबे फरेस्ट एरियायाव हानि फाट्टाखौथ' जों मोनबाय 2019 सननिफ्राय। दासिमबो माने जोङो थोंजोङै आइडि नाम्बार दंब्लाबो दासिमबो लुनो हाया। मानगोनां सार प्रमद बर' सारमोनहा बुंनो हागौ, फेरेंगा सारा बुंनो हागौ, गाबोननिफ्रायनो लुदो होननो हागौ। गोबां खोथा दङ बेयावबो। फरेस्ट एरियायाव जानला मोनला फरेस्टनि एनअसि नङागौमानि खामानि मावनो हाया। दा थिग बेबायदियैनो आङो टटेलि हा मोननाय, सिगाङाव हा मोननायफोरनि आइडिखौ लानानै उदालगुरि DFO अफिसाव आङो बै आइडि नाम्बारखौ लाना थांनानै आरो बिथांमोननि डकुमेन्ट्सखौ लाना थांनानै गासै 86था न'खौ आङो एनअसि लाना फैदोंमोन, बे फरेस्टनि न'खौ लुनो होननानै। थिग बै समावनो माखासे UPPLनि गाज्रि गोसोनि दालालफोरनि फाव फान्दायनायाव आंखौ सिरि सिरि एरखुमादों। जेब्ला एरखुदोंमोन ओइदिनखालि आङो PMAY न'नि जिथु सेंसन जानाय सेंसन लिटार, बेखौ आङो आंनि अफिस, बे जयग'पुर VCDC अफिसाव आंजों लोगोसे GRS आरो इन्जिनियार, जों साथामजों आइडि माबाखौ रानबाय थादोंमोन, सेंसन लेटारखौ रानबाय थादोंमोन। थिग बेयावनो आंनि मबाइलाव वाट्सएपआव फैदों चेयारमेन चेन्ज खालामनाय। मानि थाखाय खालामदों आंबो मिथियामोन, दासो बुजिना मोनबाय। माखासे आङो सैथोजों थांनो नागिरो, नंखाय बाथ्रा बुंनो नागिरा। नंखाय बाथ्रा बुङोब्ला आं रागा जोङो। आरो रायजोनो होनाय प्रतिश्रुति, गोदो इलेक्सननि सिगां जाबायदि प्रतिश्रुति होदोंमोन रायजो राजानो, उमुक मावगोन, थुमुक मावगोन, ओरै खालामगोन, हेन खालामगोन, टेन खालामगोन, अमा फार्म होगोननो, सेल्फ हेल्प ग्रुपआव माबा हेन्दलुम टेक्सटाइलनिफ्राय खुन्दुं हरगोननो, ताँतसाल हरगोननो, नैबे VCDC अफिसाव ट्रेक्टर गंनै थाफैगोननो, माइ हाग्रा गंसे, हालेवग्रा गंसे, मारा नाग्रा गंसे, अनेक खोथा होदोंमोन। दिनै बोसोरथाम जालांबाय, बेफोर बाथ्राया अबाव थांजोबखो? बेफोर बाथ्राखौ सोङो रायजो राजाया, फिननाय आं बबेथिं होनो? न'खर न'खर
लेट्रिना बानायदो एबार जोंनि आमोलाव फोरो दासिमबो लेट्रिन टयलेटआ। मानगोनां निलुत सारनावबो थांनानै सानसेखालि बे टयलेटनि खोथाखौनो रायज्लायहैदोंमोन आङो। एसे हेबलायलायनायबो जादों। दा बेयाव बिनि उनाव हरदोंमोन हरनायालाय गासै 300 बेसेबांबा खान लिस्ट नुदोंमोन आङो। दा बेखौबो सोरबा सोरबा लुबाय आद्रा खिद्रा जाना दंजोबो। दा बेफोर जायैनि आरो बिथांमोना बुंदों जोंनि आमोलाव 9,000 प्रमद बर' सारा लेट्रिननि फैसा सोना होबाय होनना बुंदों। नंगौ सोदों, खिन्थु बियो प्रमद बर' सारा सोनाय नङा, स्टेट सरकारनिफ्राय सोदों, स्टेटनिफ्रायसो बे प्रमदआ सोनाय होननानै बुंना लाबा बोरै जानो। आरो बे थाखाखौनो जोंनि प्रमद बर' सारासो सोना होदों। बे थाखाखौ जों मोननांगौ होननानै न' न' थांनानै थाखाखौ बख' बख' लागासिनो साम आखाया। बेनो जाहैबाय लेट्रिन लुनो हरनाय, न'खर न'खर सोना होनाया बेनिफिसारिनो। माला लुना होगोन फैसाखौथ' माला खमफ्राय बख'ना लागासिनो दं। 18,000 सोगोन बायदि होनदोंमोन, दा 9,000 सोग्रोदों। थाङै थुङै 12,000ल' जागोन होननाय खोनादों। 9,000 सोखाबाय, बख'ना लाना दा ग्लबबायसो दां। बोरै लुना होनो हानो? बेनो जाहैबाय थगायना जायो सरकारनि माबा। दुखु मोनो। दा बेफोरखौ बुङोब्ला थों थों बुङोब्ला माने बांद्राय बुंबाय बेखौ साननो हागौ। बेखायनो आं सानो माने बांद्राय नंखाय फाला बाथ्रा बुंनानै दिनै राजखान्थि खालामनो नाजानायनिफ्राय एसे गोजान जानांगौ। आं सानो जोंनि एरियायाव बेफोरबायदि गरम लाबोनो नाङा। सैथोजों सोलि। रायजो राजाया बुजिजोबखाबाय। बेखौ जों न'खर न'खर थांनानै रावखौबो बुजायहोलायनो गोनां गैया। दानि मुगायाव बयनिबो आखाइयाव एन्ड्रइड मबाइल दं। गोरोङाबो लायो, रोङियाबो लायो। गथ'खि गोरों बयनावबो थायो। अखा नायबानो सोरांबानो नुयो मिडियायाव मा हगारदों। दा रावखौबो बुंनो गोनां गैया, रावखौबो थगायनो हाया। आरो बेयाव साननाङा जे बुरखायदों। दिनै लोब लोब आंखौ सिआरएमनिफ्राय होखारनाय लोगो लोगो आंजों लोब लोब मानसिया जइन जादों। बुंनो थाङोब्ला जिंगाबिलाव BPF होननायानो गैयामोन, 3 4ल'मोन। दिनै फालो फालो गामि गामि जइन जानाय जाजोब्बाय। बेखौ लानानै सानदों खोमा आंखौ लाजि फोनांना दोननो हाबासो UPPLआ एसे जायगा मोनफिनगोन। खिन्थु सैथोखौ मालाबाबो लाखुमाना दोननो हाया। असैथोजों मालाबाबो देरहासार जानो हाया। आं बेखौसो बुङो। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों, मानगोनां सारमोननि सायाव आङो माखासे बाथ्रा बुंनाया बिस गोनां जाहैदोंब्लाबो माखासे आंनि सायाव दुखु गोनां बाथ्रा बुंनायनि थाखायनो आं बेफोर बाथ्राखौ बुंनो गोनां जाबाय। आरो आंखौ मानि थाखाय होखारखो बिनि रिजनखौ आं मिथियैयाव आङो दासिमबो गोसो गोरबोआव गोबां गाबखांनाय दङ। दिनै आंजों लोगोसे न'खराव गथ' 2 दङ आंहा, जाथि बंस' दङ। दिनै निउस मिडियायाव आरो आंखौ उल्था माबा माबि फाननानै लाजि फोनांदों। दा बे बाथ्राया जाहैबाय मा, नुबोबाय थादों गभर्नमेन्ट दाजेननायनिफ्राय दासिम सोरखौबा लाजि फोनांनाय, सोरखौबा थों थों नाम खारिनानै बाथ्रा बुंनाय। खालि जेब्लायबो दिनै बोसोरथाम जाबाय सरकार दानाया, मोनफ्रोम खोथायाव खोनायो खालि BPF, खालि हाग्रामा महिलारि। बे रावखौथ' खनसेखौ खोनासंनो मोजां मोनो, खनले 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 दल दामबाय थायोब्ला। आरे मावना, गभर्नमेन्टआव फैदों मोजाङै माव, रायजोनि थाखाय माव, डेभेलप लाबोखांनायनि उनाव बुं। दिनै मोनसे बुस्थुखौ लाबोनो हायाखै, खालि होगोन मावगोन, जों ओरैबायदि आसनि लाबोदों थोरै आसनि लाबोदों। खिन्थु आसनिया लाबोगासिनो थादों, खिन्थु मोनफैयाखै, क'क्राझारखौनो बाराखै दाबो। होमबा बुंनानै मा लाब? बेयाव दालाल खालामलायनानै जों बुंनो गोनां गैया, बेखौ पाब्लिकआ सेस मिथिजोबखाबाय। दा जोबथारनायाव आं बेखौनो बुंबाय, आं बारा गोलाव बुंनो सानासै। गोरोन्थिनि थाखाय आङो निमाहा बिबाय। आरो मिडियायाव जे ओंखारदों चरन बर'आ आंनो IBS माल हरखुमानानै आङो रायजोनि मैगङाव हाद्रि बाला सारनानै खम्बलखौ फानना जादों, बे बाथ्राया 100% नंखाय। बेखौ लानानै बारा
फोसावलाबायनायखौ बन्द' खालाम, आं बेखौ खावलायदों। आरो मोनसे खोथाबाव र', नै दाख्लैबावै माबा फेसबुक पेजाव आं एसे नुदों, माबा UPPLनि सामसा माबा रेशन कार्डनि मुङाव 500 फैसा जानानै रेशन कार्ड लिरदों मादों बिदि होननायखौ आं नुदों। बेबो एसे बांद्रायदों, आं बेखौबो बुंखानाय जाबाय। जेब्लायबो सैथो बाथ्राजों थांनांगौ। 500 थाखा लानाय जायाखै, बै समाव आंनो दंमोन। 500 थाखा लादों होनोबा आरो आंखौनो लाजि फोनांनाय जागोन। मानो होनबा 500 थाखा लायाखै, 150 लादों। गांबा फर्म फिलआप खालामनो गोनां, बेयाव हाजिरा सिस्टेमै सोरबा गोरों मानसिखौ लिरहो, सानसे आखाइ होनबासो लिरनाय जायो। बेयाव 150 लानानै लिरनानै हो आरो खामानिया साक्सेसफुल जानांगौ होननानै बै समाव जोङो सावरायलायनानै बेखौ डिसिसन लानानै लिरनाय जादोंमोन। खिन्थु बारा एसे होदों, बे खिन्थु जोंनि एरियानिफ्राय बुंनाय राव नङा बियो। 500 बुंनाया हयथ' सोरबा बेयाव माबा राव सोदेरना होदों। बिनि थाखायबो आंनि ओनसोलनि सोरबाफोर दुखु मोननाय रायजोफोर दंबा, बियो जोंनिफ्राय बुंनाय राव नङा, बेखौ सानना लाबानो जाबाय। नैबे आरो मा होनबावनो, दानि गोनोखो मुगायाव माबायदि हगारलायो, मा फंसेखौनो फंनैखौनो फंथाम खालामो। दा बेफोरनिफ्रायबो एसे दावराव जागोन बायदिखौ आं नुदों। आं बिदि दावराव दावसिखौ लुबैया। आरो 500 थाखा लादों होननाया बे नंखाय, 150 लादों। सासेया होनदों 150 लादों, बे राइट। ओमफ्राय सासेया होनदों 500 लादों होननाय मोनसे ओंखारदों आरो बेयो बांद्राय जादों। बेबा हले नंखाय होननानै आं बेखौ बुंबाय आरो लोगोसेनो आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।